Joto no phụng của hàm তিনি 1 মার্চ তিনি बै अबहायनो प्राय सालथाम हायङै दङ अ जागायाव सिनि हाथै दफानि बागै सिनि दफानो हामजागनाय तै जत जातिनो हामजागनाय सिनि बंशरक ताबुकबो जतनो सिनि बुबाग्रानि ककथाय बुबाग्रानि ककतुमा दिल्लीनि हयते फेब्रुवारियाव फाइमानि अबंखा नेशनेल हाइवे अब हाथाय कटरि हयते आं थाबुक लाइभ खालाय दङ नरक नुक नमांगना अ जागायावनो program खालायजाक मानि सायानि यावनाय तिनि बै फ्राय सालथुम हायङै दङ जत जागा सुनि सेंक्राक रक तिसिनि सेंक्राक जुग रक हाथै दफानो हामजागमानि बागै अति प्रास दफानो फियकनानि बागै अ जागायाव ब्रुं ब्रुं खे जतनो बुबाग्रानि कक थाइनो खोनासंनानि बागै लेखानानि बागै अ जागा जतनो सायानि यातुकिया मुसिखे दंलायजा मियाखौ आं हाय जत बायनो गोरों लायफिनाय हिनि वान चुक मानि ससियेल मिडिया नि बिसिं टिफानो फेसबुक लाइभ खायनाय हिनै फियाबा आंनि साखिसा हामयांमोननि बागै आं गोरोङै मालिया तामनि हिमाले सालनैसा जायगानि बागै किसासा आंनि सरि फिट नों बायखा आबनि बागै को बाय आं फेसबुक लाइभ रक नुइ मालिया